Hello dear students, दिनै जों सावरायगोन खोन्दो 4 नि चैप्टारनि मुङा जाबाय मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाय जायखौ जों लिनियार इकुवेशन इनटु भेरिएबल होननानै बुंनाय जायो। सो बेखौ जों दिनै सावरायगोन। नोंसोर गोदानबा आंनि चेनेलाव थांनानै प्लेलिस्टआव थांनानै मा मोनगोन नोंसोर क्लास 9 नि मैथमेटिक्स होननानै मोनगोन। बेहाय थुनानै होबा नोंसोर मा गासैबो सिगांनि भिडिअफोरखौ नुनो मोनगोन। सो जों बेखौ जागायनोसै। मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाय बे थांनायनि सिगां जों मा सिनायथि होग्रोनांगोन। इन्ट्रोडक्शन थायो सिनायथि होनाय नङा होमबा। जों सिगाङाव मा मोनबोदों मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाय मोनबाखै। मा मोनबोदोंमोन सिगाङाव मोनसे सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाय। सोलायस्लु होनोबा जों मा इंराजि हांखो ए निफ्राय थाङै थाङै जेड सिम जिखुनु लेटार्सखौनो जों मा सोलायस्लु होननानै हमना लानाय जायोमोन नङा होमबा। स' बेहाय ओरैबायदि समानथाय दं जाहैबाय एक्स माइनास 2 इकुवेल टु 0 दं। बेबायदि मोनसे समानथाय दङ x माइनास 2 इकुवेल टु बेसेबां 0 दङ। बेबायदि मोनसे समानथाय दं हमना लाबाय। बेहाय जोंना मा नैबेखौ जोंना मा होनना बुंनाय जायो सोलायस्लु। बेखौ मा होनना बुंनाय जागोन सोलायस्लु होननानै बुंनाय जायो। आरो नैबेखौ जोंना मा थादोम होननानै बुंनाय जायो। जोंना बेहाय सोलायस्लुआ मोनबेसे दं मोनसेल' दं। आरो बेनि दिन्थिथिखौ नायनांगोन जों एक्सपोनेन्टआ जोंना बेहाय बेसेबां दं 1 दं। जेब्लाबो लिनियार इकुवेशन एबा मा हांखोआरि समानथाय जानो थाखाय बिनि दिन्थिथिया मा जाथारनांगोन 1 जाथारनांगोन। अब्लासो बियो मा जागोन मोनसे सोलायस्लु मा होनो मोनसे हांखोआरि समानथाय जागोन। स' बेहाय जोङो नायनो थांबाय सोलायस्लुआ जोंना मोनसेल' दं आरो थादोम गोजा। 0आबो जोंना मा थादोम। स' बेफोरबायदि समानथायखौ जोंना मा होनना बुंनाय जायो मोनसेल' सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाय होननानै बुंनाय जायो। बेखौ जों सिगाङाव मोनबोबाय। जायखौ जों मा महराव लिरनो हायो ax प्लास b इकुवेल टु मा होननानै लिरनो हायो 0 होननानै लिरनो हायो। बेखौ जों मा होनना बुङो मोनसे सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाय होननानै बुंनाय जायो। स' बेहाय नायनो थाङोब्ला जों मा मोनगोन जाय एक्सजों थाफादों बे जाबाय जोंना ए नि मान। ए नि माना नै बेहाय बेसेबां ए नि माना बेहाय मा दङ 1 दङ। आरो बि नि माना बेहाय बेसेबां माइनास 2 दङ। अब्ला बि नि माना बेहाय बेसेबां जागोन माइनास 2 जागोन। बेखौ जोंना मा होनना बुङोमोन मोनसे सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाय होनना बुङो। स' बेहाय जों मा थाङो बे समानथायनि रोदाखौ दिहुननो थांबा हमना लाबाय जोंना ओरैबायदि दङ एक्स माइनास 2 इकुवेल टु 0 दङ। बेनि समानथाय रोदाखौ दिहुननो थांबा जों मा मोनगोन नाय एक्सखौ लाखिबाय जोङो आरो मा माइनास 2 खौ बारहरबा मा जायो प्लास 2 जायो। अब्ला समानथायनि रोदाखौ जों बेसेबां मोनखो 2 मोनबाय। जायखौ जों मा खालामनो हायो बेखौ जोङो मा खालामनो हायो सावगारियाव जों बेखौ ग्राफआव फज'नो हायो नङा होमबा। नैबे 0 जाबाय नैबे जाबाय 1 नैबे जाबाय जोंना मा 2 नैबे जाबाय जोंना मा समानथायनि रोदा। नेक्स्टआव नाय हांखोआरि समानथाय। हांखोआरि समानथाय होनना बुङोब्ला जों मा गिबियाव माखौ गोसोखांग्रोनांगोन मोनसे सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाया माबायदिमोन। हमना लाबाय जों मोनसे एग्जाम्पल लाबाय एक्स प्लास 3 इकुवेल टु 0। बेहाय जों नायबाय बेनि दिन्थिथिया जेब्लाबो बेसेबां जानानै दं 1 दङ। आरो जाय बेनि रोदाखौ समानथायनि रोदाखौ दिहुननो थांबा जों बेसेबां मोनगोन माइनास 2 मोनगोन प्लासखौ बारहरबा माइनास 2 मोनगोन। बेफोरबायदि समानथायखौ जोंना मा होनो मोनसे सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाय होननानै बुङो। स' बेखौ नोंसोर मिथिखायो नङा होमबा। दानिया जों थांनोसै मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाया माबायदि। मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाया ओरैबायदि एग्जाम्पल लानो जोङो सानै मानसि दंमोन राजु दंमोन आरो मा दंमोन साम दंमोन। बिसोर सानैनाव गासै बेसेबां दंमोन 125 रां दंमोन। दाना राजु आरो सामखौ नायनो थांब्ला मा जागोन बेहाय राजु आरो सामा मा गुबुन गुबुन। राजुखौ जों मा होननानै हमबाय एक्स होननानै हमबाय आरो सामखौ जों मा होननानै हमनो हायो वाइ। अब्ला बिसोर सानैनाव गासै बेसेबां रां दंनो 125 रां। अब्ला जों बेखौ मा लिरनो हागोन एक्स प्लास वाइ इकुवेल टु बेसेबां 125। दानिया बेहाय नाय समानथायखौ मोजाङैनो नाय बेनि दिन्थिथिया मा दं बेहाय 1 आरो नैबे वाइनि दिन्थिथियाबो बेसेबां दङ 1 दङ। जायनि एक्सपोनेन्टआ बेसेबां 1 1। अब्ला बेफोरबायदि समानथायखौ जों मा होनना बुङो बेहाय सोलायस्लुआ जोंना मोननै दङ
x आरो मा दङ y दङ बेखौ जों मा होननानै बुंनाय जायो मोननै सोलायस्लु थानाय मा होनना बुंनाय जायो हांखोआरि समानथाय होननानै बुंनाय जायो जों मा मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथायखौ x आरो y जोंल' दिन्थिया बेखौ मा गुबुन गुबुनजोंबो दिन्थिनाय जायो स' हमना लाबाय जोंना माबायदि जायो मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाया ax प्लास by प्लास c इक्वल टु 0 बेबायदि महराव थायो बेखौनो जों मा होनना बुंनाय जायो मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाय होननानै बुंनाय जायो जों बेखौ मेथामेटिकेलाव सानखान्थि अनजिमाफोर लानानै लिरनो थांबा जों मा जागोन 2x दाजाब 3y दाजाब c इक्वल टु 5 समान बेसेबां लाथिख' होननानै लिरबाय जों बेबायदि अब्ला बेहाय बे समानथायखौ जोंना मा होनना बुंगोन मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाय होननानै बुंनाय जागोन जेराव a नि माना बेसेबां a नि मानखौ दिहुननो थांबा जों x जों जाय दंफायो बे जाबाय a नि माना बेसेबां दङ 2 दङ b नि माना बेसेबां जागोन बेहाय 3 जागोन सरि औ b नि माना बे बेसेबां जागोन 3 आनो जागोन मानोना y जों सोर दंफायो 3 दंफायो आरो c नि माना बेसेबां दङ 5 दङ नै a नि माना 2 दं b नि माना बेसेबां 3 दं c नि माना बेसेबां दं 5 दं स' बेबायदि दिहुननायबो फैनो हानाय दानि होनाय मोनसे नट मस्ट इम्परटेन्ट मा होनदों ax दाजाब by दाजाब c इक्वल टु 0 महरनि मोनसे समानथाय जेराव a b आरो c आ नंगुबै अनजिमानो a आरो b आ लाथिख' नङा बेखौनो मोननै सोलायस्लु गोनां मोनसे हांखोआरि समानथाय होनना बुंनाय जायो मोननै सोलायस्लु गोनां हांखोआरि समानथायाव बेनि मावफुंथाया मा जायो जोबनो गैयै जायो स' जों एग्जाम्पल लानो मा होनदों गाहायाव होनाय मोनफ्रोमबोनि समानथायफोरखौ मा महराव लिरनांगौनो axy प्लास by प्लास c इक्वल टु 0 महराव लिर आरो a b आरो मा c नि मानखौ दिहुननांगौ जाहैबाय स' बेहाय मा जागोन नाय जों मावफुंथायखौ बोरै लिरनो हागोन सलुसन होनना लिरबाय जोङो स' बेहाय जों 2x दाजाब 3y समान 4.37 खौ लिरनो हायो जों मा समाननि उनाव मा होथारनांगोन 0 सोनांगोन अब्लासो बे मा जागोन मोनसे समानथाय जागोन अब्ला दानिया नाय जों बेहाय मा लिरनो हागोन 2x दाजाब 3y ax प्लास by जाबाय बियो प्लास c जानांगौ c नि माना नै ओरै दंहैयो प्लास मोन बियो बारबोबा मा जाबाय माइनास 4 बेसेबां 37 इक्वल टु 0 बे जाबाय जोंना मा महराव जाखो बियो ax प्लास by प्लास c इक्वल टु मा महराव जाबाय बियो 0 महराव जाबाय स' बेखौ डाइरेक्ट लिरखानाय जाबाय आङो अब्ला बेहाय a नि माना बेसेबां जाखो बेवहाय a नि माना जोंना बेहाय बेसेबां जागोन नाय नै x जों सोर दंफायो नै दंफायो y जों सोर दंफायो बेनो b नि मानमोन नङा होमबा अब्ला बेहाय मा दङ 3 दङ c नि माना जोंना बेसेबां जागोन नैबे जाबाय जोंना c नि मान बेहाय बेसेबां दङ माइनास 4 बेसेबां 37 आ जाबाय जोंना मा c नि मान स' बेफोरबायदि दिहुननांगोन नेक्स्टआव जों माखौ नायनोसै कुइसनखौ नायनोसै